खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय बिटिसिआव थाखानाय बर'निनो मोननै रिजनाल पार्टी जायखौ जोङो बुङो बिपिएफ आरो इउपिपिएल आरो इउपिपिएल बे मोननै दोलोनि गेजेराव बे मोननै हानजानि गेजेरावहाय गावजों गावनो सोंखारिलायनाय गावजों गावनो बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनाय सोरबाया सोरखौबा खामानि मावनो नाङा सोरबाया सोरनोबा खामानि होनाङा सोरनिबा बिलखौ जोङो होआ बैफोरबायदि गावजों गावनो सोंखारिलायनाय गावजों गावनो बाथ्रा दान्थे बिदान्थे जाबोबाय थानायखौ जोङो ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफ्रावहाय जोङो नुबोगासिनो दङ। दा मैयानि सानाव बिटिसिनि बारग' चिफ मानगेरा हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय बिथाङा मा बाथ्रा बुङामोन। আমার বিটিসি যিমান যি অফিচিয়েল সকল আছে বা আমার কন্ট্রাক্টর সকল আছে বা যিকোনো প্রিন্সিপাল সেক্রেটারি পৰা আৰম্ভ কৰি সেক্রেটারি জয়েন্ট সেক্রেটারি আন্ডার সেক্রেটারি যাতে ভুলতো প্ৰমোদৰ প্ৰেছাৰৰ যাহাটা অৰ্ডাৰ লিখি নিদিয়ে যেহেতু চৰকাৰ আমাৰ বিপদত আহি আছে এইটো জানি বুজি যদি কিবা কিবি অৰ্ডাৰ দি পেলাই লাইবিলিটিজ কৰি পেলাই যায় ইয়াৰ দায়িত্বটো মই নল'ব প্ৰমোদ বৰৰ যিটো লাইবিলিটি এই লাইবিলিটিজটো মই দায়িত্ব নল'ব অফিচাৰসকলে চবে সাৱধানকৈ চলাওক আৰু কোনো কন্ট্ৰেক্টাৰে যাতে নতুন অৰ্ডাৰ নলয় ফাঁচি যাব। কিন্তু रायजोफोर मैयानि सानाव मानगेरा हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय दिनै मानगेरा हाग्रामा महिलारी सारनि हेंथायै इउपिपिएल दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मानगेरा हाग्रामा महिलारीनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। मैया मोनसे जोबोद मिनिथावना दुखुनांथावना आरो लाजिनांथावना मोनसे खौरां ओंखारदों। जोंनि आगोलनि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा मोनसे आरजाथावै बाथ्रा बिथाङा बुंदों जे इउपिपिएल सरकारा लायबिलिटि गालांनो नाङा आरो दानिफ्रायनो अफिसारफ्रा खामानि मावनो नाङा ठिकादार साप्लायारफ्रा खामानि मावनो नाङा होननानै बिथाङा मोनसे धमकी होनाय बायदि बाथ्रा मैया बुंदों। जोबोद मिनिथावना जोबोद दुखुनांथावना आरो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जादों होननानै आं सानो। जोङो जेब्लानाखि 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव सरकार सालायनो जागायदोंमोन इउपिपिएल आरो बिजेपिआ अब्ला जोङो 2900 कोटी रांनि लायबिलिटि बिथांनिफ्राय जोङो रुजुननो गोनां जादोंमोन। 17 बोसोरनि सरकाराव बिथाङा 2900 कोटी रां बिथाङा लायबिलिटि गालांदोंमोन। ठिकादारफोरखौ साप्लायारफोरखौहाय बिथाङा थगाय पार्सेन्टेज जालांनानै आरो गोबां बिबांनि रां बिथांमोननिफ्राय लानानै बिथाङा राजखान्थि खालामनानै बिथांमोननो बिल होलांनो हायाखै। 2900 कोटी 2900 कोटीनि गेजेराव जोङो तदन्त खालामनानै मोनबाय जे 1500 कोटीयानो नंखाय बिल बेयो 2 नाम्बारि बिल 2 नाम्बारि बिल होनानैबो बिथाङा गोबां बिबांनि रां ठिकादार आरो साप्लायरफोरनिफ्राय जालांदों होननानै जोंनाव फोरमान दङ। दा बिथाङा जे बुंदों जोंखौ लायबिलिटि गालांनो नाङा आरो अफिसार आरो ठिकादारफोरखौ जे बिथाङा धमकी होदों दानिफ्रायनो खामानि मावनाङा होननानै बियो जोबोद मिनिथाव आरो लाजिनांथाव जादों। मानो होनोबा नोंथांमोना नुबाय जोङो थांनाय 4 बोसोर जोंनि सरकारनि दिनाव थाइसेबो लायबिलिटि जोंनाव गैया। बरंस बिथांनि दिनाव थानाय लायबिलिटिफोरखौ जोङो बोसोरे 200 कोटी 300 कोटी सुख'यै दा फ्राय गैलायानो एसेल'सै। बिथांनि दिननि 2900 कोटी लायबिलिटिखौ जोङो सुख'जोबनो गोनां जाबाय। जे जिनिसा रायजो राजानि रांमोन जे जिनिसा पाब्लिक मानिमोन जे रांजोंहाय लामा दालां जाम्फै बेफोर बानायनांगौमोन स्कुल कलेज बानायनांगौमोन फसंथान अनुष्ठान प्रतिष्ठान बानायनो गोनां दङमोन बेखौ बानायनायनि अनगायै जोङो बिथांनि दोनलांनाय बाखि बिथांनि दोनलांनाय लायबिलिटि बेखौसो जोङो सुख'बाय थानो गोनां जादों। आरो जोंनि दिनाव जेखिनि खामानि जादों नोंथांमोना सोंनो हागोन खुनु ठिकादार खुनु साप्लायार खुनु व्यक्तियानो थाइसे रांनि लायबिलिटि मोननांगौ होननानै बुंनो हाया। जोंनि दिनाव बोसोरब्रै जालांबाय जेसेबां रां बाजेट फैयो जोंनाव बेसे बाजेट खिनिनिल' जोङो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होखायो। बोसोराव जुदि 800 कोटी फैयोबा 800 कोटीनि एप्रुभेल 750 कोटी फैयोबा 750 कोटीनि एप्रुभेल जोंना बेखिनिखौल' जोङो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों आरो लगे बिल जोङो होदों। गोबां ठिकादारफोरखौहाय अफिसारफ्रा
लेंहर बिल होदों फन खालाम लेंहर बिथांमोना जेसेबां मोननांगौ बे बिलफोरखौहाय जोङो होदों गतिके लायबिलिटि थानायनि खुनु बाथ्रायानो गैया जोबोद माने लाजिनांथाव आरो मिनिथाव आरो बुंनो थांबा दुखुनांथाव जादों बिथाङा जे दिनैनिफ्रायनो अफिसारफोरखौ आरो थिकादारफोरखौ खामानि मावनायखौ बन्द खालामनो थिनदों दिनै अफिसारफ्रा जाबाय पाब्लिक सार्भेन्ट बिथांमोना सानफ्रोमबो 9 बाजिनिफ्राय 5 रिंगासिम खामानि मावनो गोनां जायो बेयो जाहैबाय बिथांमोननि डिउटि बिथांमोना बे खामानिखौ मावनायनिनो दान मोनफ्रोमबो दानारि बिथांमोना मोनो बे दानारिखौ जोंनि पाब्लिकनि टेक्सनि रांजों होनाय जायो जों जे खाजिना होयो बे खाजिनानि गेजेरजोंसो बिथांमोननि दानारिखौ होनाय जायो दिनै जुदि खामानि मावाबा सरकारखौ जुदि हेफाजाब होआब्ला जोंनि रायजो राजानि खामानियासो थालांगोन बेयावथ' रावबो पलिटिशियाननि रावबो इएमनि रावबो चिफनि खामानि थालाङा बेफोर खामानिफ्रा गासिबो रायजो राजानिसो खामानि रायजो राजाफोरनि खामानि थालाङोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन गतिके बिथाङा दिनै सुबुं दारा हादोराव थानो सोलोंनांगौ बिथाङा जे 17 बोसोर बे बिटिआर काउन्सिलनि चिफ जानानै थांनानैबो जेबो सोलोंलाङाखै जेबो रोङाखै जेब्लायबो जौ जुवाजों गोदोनानै थादों बिथाङा बे जिनिसखौनो फोरमान खालामदों गतिके बिथाङा दिनै सासे 17 बोसोर चिफ जालांलायनानै बिथाङा मिथिनांगौमोन जे दिनै इलेक्टेड गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंनि बिउर'क्रेसिया थायो अफिसारफ्रा मावनो गोनां जायो आरो मोनसे सरकारा जेब्लानाखि सरकार सालायो अब्ला बिनि खामानिखौ कन्ट्रेक्टनि गेजेरजों मावहोनाय जायो गतिके कन्ट्रेक्टरफ्रा खामानिखौ लानानै खामानि दिखांनानै होनानै बिथांमोना बिल बख'नानै लानांगौ जुदि कन्ट्रेक्टरफ्रा जुदि खामानिखौनो मावाबा बिलखौ माबोरै बख'गोन बिलखौ बोरै लागोन बिथांमोना आरो कन्ट्रेक्टरफ्रा जुदि खामानि मावाबा हाग्रामा महिलारी सारा बुंनाय बायदि अब्ला रायजोनि खामानिया माबोरै जागोन लामाया माबोरै जागोन दालाङा माबोरै जागोन जोंनि स्कुल कलेजखौ सोर लुगोन गतिके बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनाया जोबोद लाजिनांथाव दुखुनांथाव आरो जोबोद मिनिथावबो जादों गतिके बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा जे सिमां नुदों जे सेप्तेम्बर दानावहाय गावनि सरकार फैफिनगोन होननानै बिपिएफनि सरकार फैगोन होननानै बिथाङा बुंदों जों जेब्लानिफ्राय सरकार सालायनो लाजेनदों 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव बे समनिफ्रायनो बिथाङा बुंगासिनो जे 6 मास उनाव बिपिएफनि सरकार फैगोन हाग्रामा महिलारीनि सरकार फैगोन एमएलए इलेक्सननि उनाव बिपिएफनि सरकार फैगोन हाग्रामा महिलारीनि सरकार फैगोन एमपि इलेक्सननि उनाव हाग्रामा महिलारी आरो बिपिएफनि सरकार फैगोन होननानै बिथाङा बानसावलागासिनो बिथाङा गावसोरनि वार्कारखौ हमथानो हाया जादों गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ हमथानो हाया जादों बयबो फ्रास्ट्रेटेड जाजोब्बाय बिथांनि लिडारशिपखौ रावबो बिसास खालामला हाग्रामा महिलारीखौ रावबो बिपिएफनि दैदेनगिरि जाजानो लुबैला बेखौ बिथाङा हमथानो थाखायनो दिनै माने दैब्य स्वप्न जायखौ बुङो सानावनो सिमां नुगासिनो बिथाङा साननि सिमां नुनानै बिथाङा जेब्लायबो सरकार दानो होननानै गावनि वार्कारफोरखौ हमथानो नागिरदों खिन्थु गासैबो लोगोफ्रा बिथांनि दैदेनगिरि मावथि लोगोफ्रा गासैबो बिथांखौ नागार इउपिपिएल हान्जायाव आरो गुबुन हान्जायाव थांजोब्बाय गतिके दिनै बिथाङा हारसिङै जाबाय बिथाङा दिनै फैगौ बिसायख'थिखौबो गेलेनो केम्पेइन खालामनो मानसि मोना जादों बिथाङा गावनि हान्जानो टिकेट होनो थाखाय 40टा समस्थियाव टिकेट होनोबो मानसि नागिरनानै मोना जादों होननानै जों मिथिनो मोन्दों गतिके दिनै बिथाङा सासे कनस्ट्राक्टिभ अपोजिशननि लिडार जानो थाखाय बिथाङा थियारि जानांगौ थांनाय 4 बोसोरथ' बिथाङा बिटिसि एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखिसै बिथाङा लिडार अफ अपोजिशन जानानैबो जोङो अपोजिशन हान्जानि दैदेनगिरि जानानै सासे एमसिएलए जानानै मानो बिथाङा जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव हाबफैनो हादिया बिथाङा सरकारनि मोजां मावनाय गाज्रि मावनाय आसि थुयै खिथानानै जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जालांबायबा बे गोरोन्थिखौ फोसाबनायनि मोनसे राहा लामा बिथाङा होनांगौमोन सासे अपोजिशननि लिडार जानानै सानसेबो बिथाङा एसेम्ब्लियाव फैयाखिसै अब्ला बिथाङा सासे फेल लिडार सासे बियो दिनै रायजोजों रेजेक्ट खालामजानाय आरो जोंनि सुबुं दारा खान्थिखौ बिसास खालामै डेम'क्रेसिखौ बिसास खालामै सासे दैदेनगिरि जायनि थाखाय बिथाङा एसेम्ब्लियाव फैयाखै एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंफैयाखै सोरबा बाहेरा साइडआव थानानै मिडियायाव जानला मोनला मिनिथाव दुखुनांथाव खोथा बिथाङा बुंबाय थायो सासे मेचियर्ड लिडारबा बिथाङा एसेम्ब्लियाव फैनांगौ एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंफैनांगौ जोंनि सरकार सालायनायाव माबाफोर जुदि थालांबायबा माबाफोर जुदि गेना गोरोन्थिफोर जाबायबा बिथाङा आसि थुनानै खोन्थानांगौ बेनो जोंनि गणतन्त्रनि नियम बेनो डेम'क्रेसिनि सिस्टेम गतिके बे सिस्टेमखौ बिथाङा नेवसिगारनानै गावनिनो हारसिङैनो डेभेलप खालामनाय मोनसे सिस्टेम दिनै बाव सालायनो नागिरदों बेयो जानाय नङा नोंथांमोना नुगोन सेप्तेम्बर दानाव जेब्लानाखि बिसायख'थि जागोन जोंना इउपिपिएल हान्जाना ग्रोम देरहाजोबनानै
फिन खनसेबाव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL नि सरकार फैनो थांगासिनो दं। रायजो राजाफ्रा दिनै जोबोद गोजोननाय दं जोंनि सरकारनि सायाव जे जिनिसखौ साननो हायाखैमोन 40-50 बोसोर जे जोंनि जायगायाव दुंहाव थासारिमोन गावजों गाव बुथारलायनाय आर्मिजों होसोजानाय पुलिसजों खानानै लायजानाय गावथारलायनाय बुथारलायनाय न' सावलायनाय रिलिफ केम्पआव थानांनाय बमा बारुदनि राजखान्थि गासैखौबो फोजोबजोबनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनैहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्थिया फैफिनबाय। जों बयबो रुजु रुमु दिनै रायजो जागासिनो दं। थांनाय 4 बोसोर 5 बोसोर जोंनि गथ' गथायफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो हादों, सान्थियाव फरायनो हादों, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानानै दिनै गेलेनाय, हारिमु आयदा, थुनलाइयारि आयदा जेरावबो दाफामलु हाबाफारिफ्राव जड़ित जादों आरो लासैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुना गोजों जादों। जोंनि लाइमोनफ्रा दिनै ISL गेलेदों, दिनै जोंनि लाइमोनफ्रा ISPL गेलेदों, जोंनि लाइमोनफ्रा दिनै दुरान्ड काप गेलेदों, इन्टारनेशनेल एरेनायाव थांनानै पारफर्म खालामहैदों, हारिमु आयदायाव जौगासारदों, थुनलाइ आयदायाव जौगासारदों। जोंनाव बोसोरसेयाव दिनै 50, 55, 60 ACS अफिसारफोर ओंखारदों। गोबां नाजानायनि गेजेरजों डक्टर इन्जिनियारफोर ओंखारदों। दिनै मिशन सुपार 50 खालामनानै दिनै बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननानै गिदिर अफिसार इन्जिनियार डाक्टार जादों। दा बेबायदि थासारियाव रावबो हाग्रामा महिलारिनि जे असान्तिनि राजनिति, जाख्ल'नायनि राजनिति, दादागिरिनि राजनिति, बमा बारुदनि राजनिति, गावजों गाव मोहेरलायनायनि राजनिति, बे राजनितिखौ बजबगोन होननानै आं साना। बिथांखौ रिजेक्ट खालामखाबाय। बिथाङा सासे फेल लिडार आरो रिजेक्टेड लिडार। गतिके दिनैहाय बिथाङा मिडियायाव बानसावलाबाय थाबानो बिथांनि सरकार फैया। नायनानैल' था सेप्तेम्बर दानाव UPPL नि गोबां बिबांनि देरहासार जानानै प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय UPPL नि सरकारा बिटिआर काउन्सिलाव फैफिनगासिनो दं।